जोङो दायो सिङाव हाबबाय माने बेखौ मोनसे गोथार जायगा हिसाबै लाखिनानै दोननाय जादों नालाय बेखायनो सेन्देल बा जुथा सोनो मोना आरोना गाइस दिनै आरो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावनाय थाबाय जोङो दिनै निउ दिल्ली दंफैयो जों माखासे जायगा नायनो फैदों आरोना थाबाय थाना बरिं मोननायनि थाखाय जों बेरायनो होनना फैनाय जादों नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन जों माखासे जायगाफोरखौ जों बहा बहा बेरायगोन लोगोफ्राव दंफायो आमाय कमल अनगा बल्दार बिजौ दायो टेक्सि लाबाय सासेयाव 450 नामा बेसेबां जायो जों 5टासिम बेरायनो मोनगोन आरोना 400 लारा लग गया ना लारा को लगा लिया दोनों डिक्की वाली गाड़ी सही है लारा लग गया ओरैबायदि नांलाय खमलाय पेसेन्जारनि थाखाय बिसोरो ओरैबायदि गारि जाहैबाय जेनेबा हाँ सर दायो राकेश को भेज दिया 31-35 और धर्मपाल को कब से भेजा हुआ है बिसोर 6टासो जायगा दिन्थिगोन आरोना जोंनो अबे तो राजघाट उसका भेज तो दिया उस्ताद मैंने के जाऊं अबे उस्ताद खड़ा हुआ अम्बेडकर पे विजयनगर मैं गाड़ी चला रहा था मामोनलाय जंतर मंतरमोन नामा तो मैं दोबारा मैं गाड़ी रोक के दोबारा बोल रहा हूं उसको दोबारा बोल रहा हूं ठीक है 5 PM सिम होदों साइड सिम जाना है जागायबायानो अच्छा 11 टोटल नोंथांमोननो खोन्थालांगासिनो आङो जायगाखौ तो मैं उसको बोल देता जल्दी ठीक है और उसके बाद राजघाट के बाद इंडिया गेट राष्ट्रपति भवन पार्लियामेंट इंदिरा गांधी म्यूजियम कुतुब मीनार लोटस टेम्पल ये साइड से ओके पूरा कंप्लीट हो गया अभी कौन से फर्स्ट लाल किला लाल किला हाँ जों दायो फार्स्ट अफ अल लाल किलायाव थांगोन लाल किलाया एसे खाथिसिन जायो नामा जोंना ड्राइभारा हेपिटार बे गासिबो जायगायावनो बेरायगोन आरोना जोङो दिनै नै कार्ड होखायो बिसोर बहा बेरायगोन जेनेबा बे जायगायाव बेरायबा बेसेबांसो थांगोन मोजां रायलायनानै जेनेबा दामफोरखौ रायलायनानै फिक्स खालामनानै थांनो हायो नागिरबाय थानांगौनि गोनांथि गैया बिसोर आरोना नोंथांमोनाबो बेफोरबायदि टेक्सि लानानै आरामसे साबा जेनेबा टेक्सिफ्राव साबा 6-7 जन जाबाय जेनेबा नोंथांमोना आरामसे मैं आपको एक चीज बता रहा हूँ वहाँ से आपको लेके आना था वो क्या है चिक बाजी कर रहा था सरदार ठीक है मैंने एक आदमी का 450 बोला था आप सुन लो 50-50 अखा हादों दिनै अंदर है वो अंदर एसे ओंखारनानै बेरायनो मानो एसे दिगदार बायदि जागोन बायदि मोनदां अखा हाबायानो तू है कहाँ इन्डिया गेट फैबायमोन जों फार्स्ट टाइम सिगांग्रो जेनेबा हाबनो मोना जाहैदों 15 आगस्टनि खामानि सोलिदों नामा बिदिनो क्लिन साफा खालामनाय मानाय बेनि थाखायनो प्रब्लेम जाबाय आनलाखि होनना बुंनांगोन दिनै जोङो खाथियाव नायनो नुदोंमोन दा नै CRPफोर दं बिसोर थांहोला आरोखि ना नै बादा माना खालामदों गेटखौबो नै प्रटेक्ट होदों आनलाखि होनना बुंनांगोन दिनै जों दा बेलेगाव थांसिगोन बेयाव फट' मोननैसो लानानै आरोना नायलांबाय था नोंथांमोना आं खोन्थालांबाय थागोनानो राष्ट्रपति भवनाव मोनफैबाय बोलो मुझसे बोलो ना राष्ट्रपति भवन तो गोल वाला जो है पार्लियामेंट है वो नया पार्लियामेंट है वो सामने बन रहा है काम चल रहा है राष्ट्रपति भवन
अभी रुको यार मेरी फोटो तो आन दो बाल बनाने फोटो कितना चाहिए इसमें ला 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 अब कीजिए So guys, जोङो दायो इन्दिरा गान्धी मिउजियामाव सफैबाय जों दा बेरायनोसै नोंथांमोननो मा मा नुयो बेखौनो खोन्थालांबाय थागोन आं बरिया जायगा वेलकाम बरिया नै फुलजों वेलकाम साजायदों दायो हाबलांसै नोंथांमोननो आं स्क्रिनाव देखायलांबाय थागोन मा मा नुयो आरो बोरै बोरै जादोंमोन नैबेफोरखौनो बेफ्राव गोदोनि हिस्ट्रि मा दं जेनेबा Yaumali District Indira Gandhi collection of stone from different part of the country. Bima, untai. Very high. सब ओरैबायदि स्टेन्डार्ड इन्दिरा गान्धी मिउजियामावहाय हाग्रायावबो नोङो गानो मोना नै बिदि होखादों जेनेबा खथा गाबोनो थाखाय बारस'योबा आरोना गोबां मानसि फैयो जेनेबा नायनो फैद' ओरैबायदि क्लिन ओरै थांबावगोन आरो बे फारसे साइडजों नायबावगोनानो दायो फैयै कुतुब मिनार मोनफैबाय दा दसे बेरायनो नागिरदों बेयावबो नायलांबाय था नोंथांमोना जों दायो कुतुब मिनाराव मोनफैबाय फैनानै ओरै बेरायलाजोबसै बबेजों मा दं मा गैया बरिया जायगाया आपण चला छाप के छोड़ दे खत्म सीखा हम ओरैबायदि मानसि कुतुब मिनाराव 15 आगष्टनि फ्रिनो हाबनाया जेनेबा टिकेट नाङा नै बेयाव मानसिफ्रा होंगो दोंगो ओरैहाय नै
पहले इसके अंदर जाते हैं अंदर जाते हैं गासिबो न'आनो माने अन्थाइजों बानायजोबनाय आरोना नै बिराद साइज हरलै थाबोलाबायो मानसिफ्रानो नै अन्थाइयानो गोजा बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो गोजोर थानाय ओरैहाय हाबनि आइ खारबायसो खारबायसो ना माबे खाथिया मा मान्दाब माबायदि स्कुवेर ये जाना दोना बे दोनबाय ये दोनबाय के थालाफोरा नायदो बिराद बरिया आयै बेहायनो खालामजाबाय थादों भिडिअ थ' सिङाव हाबबाय बरिया नाय नोंथांमोना नै बोरै बानायदों आरोखि ना गेजेरावबो बिराद माबा दं नै आरो बेयावबो मा लामा दंबावो ना मायो आयै माबा नै नोंथांमोननो देखायगासिनो आङो हाबबाय आं सिङाव खस्थ' मस्थ'यैबाबो नै सिङाव फुरा हाबबाय आं गाखोबाय बिराद खस्थ' नै मा खालामोमोन बेयावबा ओरैनो हाबबाय आङो बरिया ना ए सिङाव लामा दंबावो नामा इथाय So guys, finally जोङो दायो नै राजघाट मोनफैबाय दा भारतनि बिफा महात्मा गान्धीखौ फबनाय जायगाखौ
जायफोरा नुफेराखैना नोंथांमोना नायलांनो हागोन नायलांबाय था नोंथांमोना दिन्थिगासिनो हाब मान्दाबा हनै बरियानो फिसा फिसा बिराद जुनारफोर दं फिसा फिसानो बिदि दंफाङाव थाग्रा माग्रा इदि आरोना नायलांबाय था नोंथांमोना खिन्थालांगासिनो आङो ओरैनो हाबबाय जोङो दायो सिङाव ओरै फरायनाफोर लोगो मोनदोंमोन हा फरबायलि बरिया जोङो दायो सिङाव हाबबाय बिराद बरिया वाह वाह फाग्ला जागोन जायगा क्लिन Hei, ma bilang? Masih habay jangan ada isi ngau. नोंथांमोना फैयोबा नै जेनेबा बेयाव मोनसे माबा नालाय बेयाव जुथा सेन्देल खुनांगौ आरोना ओमफ्रायसो हाबनो मोनगोन एन्ट्रि जानो मोनगोन खुबाय जोङो नै मोनसे गोथार जायगा हिसाबै लाखिना दोननाय जादों नालाय हाबबाय जोङो दायो सिङाव हाबबाय माने बेखौ मोनसे गोथार जायगा हिसाबै लाखिना दोननाय जादों नालाय बेखायनो सेन्देल बा जुथा सोनो मोना आरोना बेयाव सिङाव मोनसे जायगा होखादों बाव खुनानैसो हाबनो मोनगोन सोरबाफोर फैफेराखैबा इयुनाव फैयोब्ला माने ट्रेननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो जेनेबा नोंथांमोना टेक्सि बा माबा मोनसे लानानै फैनो हागोन जायखि जाया जेनेबा बेयाव बांद्राय लाया जेनेबा सासेयाव 500 400 बिदिनो आरोना रायलायनायनि सायाव ओमफ्राय बेजोंनो सानसे बेरायनो मोनगोन आरोना भारा लानानै नोंथांमोनाबो फैनोबा नै बरिया जायगाया जोङो दायो मोनब्रै मोनबासो जायगा बेरायबाय दा बेयावनो लास्ट जासिगोन ना मागोन मिथिया लाल किलाखौ बन्द' होननाय खोनादों 15 आगष्टनि थाखाय नै बेयाव बिबार बावदों नायलांबाय था नोंथांमोन जायो गोजौ लांसै गोजौ Korea nih 4 minutes ल'सै बाखि टाइम होरन जासिगोन हास्लाबासै जोङो एकदम ड्राइभारानो खिलिमिलि खालामबाय थायो नालाय अबावबा लाङो होनो अबावबा लाङा होनो एकदम सोरजोंबा बुलायनो नागिरो खुनु थिग गैया